iPhone 16 खौहाय सोर लानो सानदों निश्चय नेनानै दंमोन जानांगौ गोबां दिन सो दिनैहाय बेबायदिनो जोङो iPhone 16 खौ लन्च जानायखौ जोङो मिथिनो मोनदों आरो गोबांफोराहाय बेबायदिनो लाइन हमलायनानैसो जोङो लानायखौ नुनो मोनदों। हेलो एवरीवन गुड इवनिं टु ऑल वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आङो दिनैहाय समायाब्लाबो फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय। तो जायफ्राहाय मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। तो बिदिब्ला जागायलांदिनि आङो दिनैहाय मोननैसोल' आपडेट्स लानानै फैदों। तो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। तो गिबिसिन आपडेट्सआ जाहैबाय जोंहा iPhone 16 तो जायफ्राहाय लानो सानदों तो लानो हासिगोन। स्मुथ जागोन जानांगौ। तो दामि मबाइल ना तो बेबायदिनो जोङो एडिटिं खालामनायनिफ्राय लानानै आरो बेबायदिनो जोङो भिडिअस खालामनायाव जोबोद मोजां जायोना। तो लानो सानदोंमोन आंबो नाथाय हानाय नंला आरो बेबायदि एथबां दामिखौ माने लानो हाया आरोना। तो जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। बे साननैसोआवहाय जोंहा जोबोद बेबायदिनो बोथोर ना तो दिनै जोङो दुंखावनायखौ नुनो मोनदों आरो बिनि गेजेरावहाय बेबायदिनो खायफा दिनै खर' गिदिंनाय आरो बेबायदि गरमनि जाउनावहाय जोङो गोग्लैनायफोरखौबो जोङो नुनो मोनगासिनो। स्टुडेन्टफोरा बेबायदि जादों। तो जोङो निउसफोरनि गेजेरजोंबो बेबायदिनो जोङो दिनैहाय मबाइलफोराव जोङो नुनो मोनदों आरोना। तो मा बुंनो गरमा बिदिनोसै दिनै बे जोंनि गामियावनो ना तो दिनै 35, 36, 37, 38 सिम नैबे आसिन मासावबो जुदि बेबायदि गरमा थायोब्ला तो मा जागोन आरोना। तो फोथारावहाय माइफोराबो बेबायदिनो गासिबो जोंब्लाव लांजोबनायनिसो चान्स थागोन। तो मा बुंबावनो अखा होननायानो गैया। तो जेनो हक बिदिब्ला लोगोफोर आरोबाव गुबुन मोनसे आपडेट चेनेलावहाय नुखाबाय जानांगौ। तो आङो बेबायदिनो बेवहाय बयफ्रेन्ड बा बेबायदिनो गार्लफ्रेन्डनि सायावहाय आङो जिथुनाखि थाम्बनेलावहाय होदों तो फंनैसो बिनि सायावहाय डिसकास खालामनि। तो बिनि सिगां जोङो भाइरेल भिडिअनि सायावहाय फंनैसो सावरायनि। तो जोंनियावहाय गोबांथार जोङो बेबायदिनो भाइरेल भिडिअसफोर जोङो नुनो मोनबाय कलकातानि जाथायनिफ्राय लानानै ना। तो कलकातायाव जेरैबायदि बेवहाय मार्डार जादोंना रेपनि गेजेरजोंहाय तो जोङो मिथिनो मोनखादों गोबां दिन बेबायदि जोङो भाइरेल भिडिअसफोर नायबाय आरो जोंनियावहाय बे समावनो अनलाइन ट्रेडिंनि बेबायदि दावराव पन्जि स्किम बायदिसिना तो गोबांथार जोङो बेबायदि भिडिअसफोर जोङो नुबाय। जोङो दिनै भाइरेल होननानै बुङोब्ला मिथिनो मोनो मोनसे जाथाय जाथारनांगोन बेवहाय नङाब्ला बेबायदि भिडिअआ माने गोसारा आरोना। तो जाथाया जायोब्लासो भिडिअआहाय बेबायदिनो गोसारनायखौ जोङो नुनो मोनो। दा जोंनि गेजेराव बेबायदि सम भाइरेल भिडिअसफोर फैयो जेरावनाखि माने नायथाव जायै भिडिअ अश्लील बेबायदि पिक्चार ना। तो बेफोरबो जोंनियाव दिनैहाय गोसारो। दा आङो बुंनो साननाय बाथ्राया बेसो जोङो माखासे माने बेबायदि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामोब्लाबो एसे ब्लार खालामनानै आपल'ड खालामनाया मोजां आरो जोंहा बेवहाय बेबायदि माने डाइरेक्टलि आपल'ड होयोब्ला माने एसे गोरोन्थिफोरबो जायो। तो बेखायनो जोङो एसे ब्लार खालामनानै आपल'ड खालामनायाबो मोजां। बयहाबो भबिष्यत दङ आरो बयहाबो बेबायदिनो लाइफ थायो ना जिबन दङ बयहाबो। दा बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्ड होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनखायो दिनै मोनसे समावहाय जोङो बेबायदिनो बयबो ना तो बेरायनो गोसो जाखायो जेब्ला देरफुबोनाय समावहाय। तो जियानो हक दिनै जोङो बेरायनो हागोन बयहाबो बेरायनो हानाय जोंहा मोन्थाय दं आरो बयहाबो अधिकार दं। नाथाय जोङो मोनसे खोथाया बे जोङो सानफ्रोमबो जोङो सांग्रां जानानै थानाया मोजां। ससियेल मिडिया दिनै फैदों होननानै बेबायदि इन्स्टाग्राम बेबायदि फेसबुक बेबायदि बायदिसिना जोङो दिनै एप्सफोर दिनैहाय जोङो मोनो। तो जोङो दिनै बेनि गेजेरजों जोङो आपल'ड खालामो। जोङो दिनैहाय जानला मोनला बेबायदि भिडिअसफोर आपल'ड खालामोब्लानो जोङो जानाय नङा आरो जायफोरा बेबायदि जाथायावहाय गोग्लैदों तो बिसोरबो साबधान जानानै थानाया मोजां। जानला मोनला दिनै भिडिअ क्लिप्सफोरखौ शेयार खालामनानैबो लानो नाङा। तो अबेनिफ्राय अबेथिं गोसारगोन दिनै सेकेन्डआवनो पात्ता मोननाय नङा ना।
बिमा बिफानिफ्राय लानानै बेबायदिनो उन्दै आरो गेदेरसिम दिनै बेबायदिनो गासिबो मान सन्माना बेवहाय बरबाद जागोन आरो बिमा बिफानिबो मान सन्माना गासिबो जोबस्रांगोन। दिनै मोनसे गोरोन्थिनि गेजेरजोंनो गासैबो माने नस्थ' जालांजोबगोन। मा बुंनो आरो बेनि सायावहाय दा जोंनियावहाय आङो मोनसे बेबायदिनो जाथाय आं नुनो मोनदों, खिन्थु आङो बेखौहाय दिनै बेबायदि आङो पिक्सारखौबो दिन्थिनो सानाखै आरो आङो बेबायदि भिडिअ क्लिप्सखौबो आङो दिन्थिनो सानाखै। थ' निस्सय बियो माने एकदम नायथावजाया। थ' बिनि थाखायनो आङो बेबायदि भिडिअ क्लिप्सखौ आं होनोबो सानाखै आरो बेबायदि भिडिअ क्लिपखौ होनानै लाबबो गैया। दिनै होनायनि उनाव गोबांथार बेबायदिनो दावरावसो जायो। थ' बिनि थाखायनो आङो होनो सानाखै। आङो खावलायनोसो सानदों, जोङो सानफ्रोमबो मिथिनायफोराबो समावहाय जोङो बेबायदि गोरोन्थि मावो आरो बेबायदि गोरोन्थियाव रावबो गोग्लैनाङा। बेबायदि क्लिप्सफोरखौहाय जोङो गावनि बयफ्रेन्डआनो जा बा सोरबायानो जा, जोङो बेबायदि क्लिप्सखौ माब्लाबाबो भुलाव जोङो शेयार खालामनो नाङा आरो दा खालामबो। थ' दिनै जोङो बिसास खालामनो हाया, मोनसे समावहाय गोबां बोसोर बेबायदिनो जोङो मोजां मोनलायगोन बा गोसोथोलायगोन। गोसोथोलायनायनि उनावहाय दिनै जोङो बेबायदि क्लिप्सफोरखौहाय जोङो बा फट'सफोरखौहाय जोङो दिनै शेयार खालामनानै लानायनि उनाव जोङो मोनसे समाव जुदि ब्रेकआप जाहैयोब्ला बेबायदि क्लिप्सआ आउट जायो। थ' बिनि थाखायनो जोङो सानफ्रोमबो सांग्रां जानानै थानाया मोजां। आङो दिनै बेखौसो बुंनो सानो जेन इयुन जोलैफोरा फैबाय थानायफोरा दिनै बेबायदि जाथाय बा इन्सिडेन्टआवहाय दिनै गोग्लैया। थ' बिनि थाखायसो आङो दिनै बे भिडिअसखौ आङो दिनै लानानै फैबाय आरो आङो बुंनाय जाबाय बेखिनि आंनि जिथुनाखि राव ओंखारदों खुगानिफ्राय। थ' बे रावखौ आङो दिनैहाय बुंनाय जाबाय। इन्जय खालाम, बेराय, सोरबा मायावबा थांगोन भिडिअ बानायगोन, जोंहा बेहाय बुंनांगौ जोंहा बेवहाय जेबो गैया। थ' बयहाबो मोन्थाय दं। नाथाय सानफ्रोमबो जोङो दिनै सांग्रां जानाया मोजां। दिनै ससियेल मिडिया फैदों होननानै जोङो जेरै मेरै फट'फोरखौहाय बेबायदि माने साफायनोबो नाङा आरो बेबायदि क्लिप्सफोरखौहाय लानोबो नाङा बा लाजानोबो नाङा ना। थ' भाइरेल जानायनि उनावहाय दिनै बेनो मोनसे थाङै थाङै गिदिर इसु जाहैयो। थ' बेनि थाखायनो आरो मान सन्माननिबो खोथा थायो, जेरावनाखि दिनै नायथाव जायै बेबायदि क्लिप्स ना। थ' माबोरै ओंखारखो, माबोरै भाइरेल जाखो, थ' दिनै बेखौ आङो बांद्राय बेबायदि मोजाङै मिथिजोबा, नाथाय आंनि अनुमान आरो ना। थ' बांसिनै बेबायदिया जायो बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्डनि गेजेरावहाय जायो। दिनै जोङो मोनसे समावहाय बेबायदिनो रिलेसनशिपआवहाय थाबाय आरो बेबायदिनो बायदिसिना फट' शुट खालामबाय आरो फट' शुट खालामनायनि उनावहाय जेब्ला जोङो बेबायदिनो मोनसे समाव माबा मोनसे जाबाय, बेबायदि नांलायबाय आरो ब्रेकआप जाहैबाय। थ' ब्रेकआप जानायनि उनावहाय बेनावहाय बेबायदि बयफ्रेन्डनावहाय पिक्सारफोरा गासिबो थाजोब्बाय। थ' लास्ट ममेन्टआव उपाय गैयाबा बेखौ भाइरेल खालामनानै होबाय। थ' बेखायनो सांग्रां आरो साबधान जानानै थानायाबो मोजां। जेरावनाखि गावनि महरखौनो ना जोङो इमान गौरब खालामनानै लानानैबो लाब गैया आरो बेबायदि फट' क्लिप्सफोरबो जोङो लानो नाङा। दिनैहाय जोंनो इसोरा बेबायदि ना थ' बुथब बुथाबबाबो जोंनो मोखांखौ हरदों। दिनै बर'नि मोखां बेबायदि समायनाबो नङा। थ' बेखायनो जोङो जेरै मेरै जानला मोनला ना, थ' बेबायदि जोङो क्लिप्सफोर लाजानोबो नाङा आरोबा गावबो लानानै गुबुननो शेयार खालामनो गोनां जोंहा दिनै गोनांथिबो गैया। नाथाय दिनै जोंनि बर'सोना मासो आङो बेखौहाय बांद्राय मोजाङै मिथियाखै। जायबा बेबायदि फट'स आउट जादों ना, थ' जेन हक बाहेरनि नङा, जायखिजाया जोंनिनो आरोना, गुबुन बेबायदि माने जायगानि नङा, बेबायदि दिल्ली मुम्बाइनि नङा, थ' जोंनि आसामनिनो। थ' जेन हक बेखायनो आं दिनै बेखौसो खावलायनो सानदों, फैबाय थानाय जिथुनाखि जोलै, थ' बे जोलैया बेबायदि इन्सिडेन्ट बा बेबायदि जाथायफोरसिम गोलैया। थ' सोरबा गोसोथोलायनायखौ आं दिनैहाय बुंनो सानाखै। गोसोथोलायदों मोजांनि बाथ्रा, बेरायदों मोजांनि बाथ्रा, नाथाय साबधान जा, ससियेल मिडियायाव बेबायदि भाइरेल जानो नाङा। थ' दिनै नुनायावबो नायथाव जाथाव नङा
आरो बेबायदिनो मा बुंनो बेनि सायावहाय दिनै बयबो मिथिखागौ। थ' आङो बेखायनो दिनै बे क्लिप्सखौ लाबोनोबो सानाखै जेरावनाखि नायथाव जाया ना। थ' जेन हक जोङो साबधान जा आरो बेबायदि क्लिप्सफोरासो बांसिनै जोंनि गेजेराव दिनै गोसारो आरो मोजां कन्टेन्टआ दिनै माब्लाबाबो गोसारा। थ' जेन हक बेखिनि भिडिअखौनो आङो दिनैहाय लानानै फैनाय जाबाय आरो स्पेसियेलि सोरनिबा थाखाय आङो बेबायदि गोरोन्थि बाथ्राफोर बुंदोंब्ला अन्नानै नोंथांमोनहा खेमा होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दिनै सोरबा सिख्लायानो जा बा सोरबा सेंग्रायानो जा ना, थ' जोङो साबधान जानानै थानाया मोजां। आरो बेबायदि डाइरेक्टलि जोङो दिनै फट'खौ मोन्दों बा क्लिप्सखौहाय मोन्दों होननानै डाइरेक्ट भाइरेल खालामबाबो जानाय नङा दे। दिनै बेवहाय बयहाबो जिबन दं आरो बयहाबो बेबायदिनो लाइफ दङ। थ' बेखायनो आङो दिनै बे क्लिप्सखौ होनाय जायाखै। थ' क्लिप्सखौ होयोब्ला बेवहाय बिपद जागोन। थ' दिनै बेहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दं। दिनै जोङो डाइरेक्टलि ना थ' भाइरेल खालामनानै होयोब्ला दिनै गोबां मानसिफ्रा नुगोन आरो बिनि सायाव बेलेगाबो बेबायदिनो गुबुनफोराबो बेबायदिनो गोबांथार बेबायदि भिडिअसनि सायाव थ' बांलांबाय थायो। बेखायनो बेबायदि क्लिप्सफोरखौहाय डाइरेक्ट जोङो आपल'ड होनाङा आरोना। थ' जदसो बेफोरखौ होनाय माने। थ' लोगोफोर आङो जेन हक दिनै बेसेखिनि भिडिअखौनो आङो लानानै फैबाय। थ' जेन हक लोगोफोर आङो दिनैहाय बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय। आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बाय बाय।